खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो फरायसाफोरनि थाखाय आङो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब। आसामनि हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट मिटिं जोबखांनायनि उनावहाय प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे फोसावथाय होदों। बेनो जाहैबाय मा मुख्य मन्त्रि निजुत मयना आसनि। बे आसनिनि गेजेरजों आसामनि हिन्जावसा फरायसाफोर जायफोरा क्लास 10 पास जानानै क्लास 11आव फरायनो थांगासिनो दङ आरो जायफोरा क्लास 11खौ पास जाखांनानै डिग्री फरायगासिनो दङ एबा BA, BSc, BCom बे लाइनाव फरायगासिनो दङ आरो जायफोरा डिग्री जोबखांनानै PG फरायगासिनो दङ एबा MA फरायगासिनो दङ, सोरबा MCom फरायगासिनो दं, सोरबा MSc फरायगासिनो दङ, बिथां हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय मुख्य मन्त्रि निजुत मयना आसनिनि गेजेरजों देग्लायनिफ्राय मास मोनफ्रोमबो स्कलारशिप हिसाबै फैसा मोनलांबाय थानाय जासिगोन। जोंना खबर मोननाय बायदिब्ला बे फैसाखौ अक्ट'बर मान्थनिफ्रायनो मोननाय जागोन होननानै बुंदों। बेयाव नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनखादों। नैबेयाव एक्स एबा टुइटाराव जोंना इडुकेसन मिनिस्टार Rs.1250 हिमन्त बिश्व शर्माखौ गोजोननाय जासिनानै बेयाव मोनसे पस्ट खालामदों। बेयावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो। नोंथांमोना फरायनानै लाबा बेयावनो बुजिखागोन। थेवबो आं खिन्थानानै होनोसै, जायफ्रा क्लास 11आव फरायगासिनो दं बिथांमोना बोसोराव 10,000 रां मोनगोन आरो जायफोरा डिग्री फरायगासिनो दं एबा BA फरायगासिनो दङ, सोरबा BCom फरायगासिनो दं, सोरबा BSc फरायगासिनो दङ, बिथांमोना बोसोराव 12,500 मोनगोन आरो जायफोरा PG फरायगासिनो दङ एबा MCom फरायगासिनो दङ, MA फरायगासिनो दङ, MSc फरायगासिनो दङ, बिथांमोना बोसोराव 25,000 रां हिसाबै मोनगोन। बे रांखौ मास मोनफ्रोमबो मोनबाय थागोन होननानै बुंदों। बेयो जोंना एमाउन्टआ गासिबो बोसोरावसो देखायजोबनाय। बेखौ जोंहा मान्थलि हिसाबै रानबानो मान्थलि बेसेबां मोनो बेखौ फरायसाफोरनि एकाउन्टाव सोनानै हरबाय थानाय जागोन। बेनि एप्लाइ प्रसेसआबो माखासे साननि उनाव ओंखारनो हागौ। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। आं बेसेबांबा गोबावनि उनावसो आङो दा भिडिअखौ लाबोफिनबाय थानाय जासिगोन साननानै आङो गोजोन्थों।